आयदारि हिसाबै ना मा मानसिनि हा इयो देउरि मानसिनि ना गायग्रा हाफोर दं ना गायग्रा हा बामफ्राव दं आरो बिगाबासो दं ना इनिफ्राय थांनानै खेथि मावहैयो ना ओजोंनो आदि होयो ना गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो बागुरा होननाय बर' गामियाव आरोना लोगोफोर बर' गामिखौ नायनायजों लोगोसे एसे बेयाव रायजो जानाय थागिबिफोरजों रायलायगोन जाहाथे लोगोफोरा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर गिबियावनो आं बुंग्रोयो 1K साबस्क्राइबार जानो बारा नांला आरोना लोगोफोरा जाहाथे भिडिअखौ नायनानै ओरैनो थांनो नाङा जुदि गोदानै अपसन फैफ्लांदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो वाच टाइमखौबो लोगोसे थाबैनो 4000 खालामना होबानो जाबाय लोगोफ्रा बिदिब्ला जोङो नैबे बर'नि न'खराव एसे हाबैनो दे लोगोफोर देउरि गामिनि गेजेराव थानाय मोनसे बागरा होननाय गामि आरोना लोगोफोर बेयाव बर'फोर दङ नै न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय बिथांमोना माइ खेथिबो मावो खोमा जिगाबबो नुदों माथो ओरैजाय नै लोगोफोर बेनिफ्राय आदै दं आदैजों एसे रायलायहैनि बिदिब्ला मा खालामदो आदै मा खालामदो जाबोर सावदो नामा फै एसे रायलायनि आदै एखेनो थांनि र' न'खै नै न'नि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय गोदानै लिरदो आरोना लोगोफोर इखौ नै इन्जुरखौ नै ओरैजाय आदैजों एसे रायलायनि खुलुमबाय आदै बेखिनि गामिखौ मा गामि होनना बुङो बागरा बर' गामि ना खै घरसो दं आदै नय घर दं ना गोजान नामा न'फ्रा बेनिफ्राय बेनि गेजेर मा जातिनि मानसिफोर दंबा देउरि गोजा दं ना बेनिफ्राय आदै नोंसा इयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखोबा आं दा इयाव 35 बोसोर जाबाय 35 बोसोरसो जाबाय 80 सनाव फैदों आं बेनि सिगाङाव बबेयाव दंमोनबा आरो बामफोराव दंमोन बामोनपुर जोनोम जायगायाव बरपेटानिफ्राय बामोनपुरनिफ्राय इयाव होमबा माथो मोनथामसो जायगा सोलायबाय ना बेनिफ्राय आदै बिथाफ्रा दा बायबाय ना बेसे गोबाव जाखोबा बिथाखौ बायनाय इयाव देग्लायसो बायदो ना ओइखौ 1200 बायदो गोदानसो गोदान ओमफ्राय फुराना नङायनो आरो बायनि सिगाङाव इयाव दंखायोमोन आयदारि हिसाबै ना मा मानसिनि हा इयो देउरि मानसिनि ना बेनिफ्राय इयाव बायनानै इयावनो लुबाय आरोना बेनिफ्राय गायग्रा हाफोर दं गायग्रा हा बामफ्राव दं आरो बिगाबासो दं ना बेनिफ्राय थांनानै खेथि मावहैयो ना ओजोंनो आदि होयो ना बेनिफ्राय जानायफोरा थैयोना जेनेबा खुनु बायना जानांगौनि माबा जालाया आरोना बेनिफ्राय मा पन्सायत गोलैयो आदै निसामारि ना बेनिफ्राय माबाफ्राथ' पन्सायत लेभेलनि मानसिफ्रा गथे देउरियानो खोमा ना देउरियानो गोजा ना बेयाव जेनेबा रायजो जानाय मानसिफ्रा आइफोर मोनगोन ना मोनाखै मोनबाय ना जोंनि बर' मानसिफ्रा मोनबाय ना ओमफ्राय नोंसा मोनथ'वाखै नामा आंबो मोनबायमोन इयो नुदों फिसाला गेदेरा थायो ओमफ्राय नोंसा इयाव थाबाय आरो ना फिसाजो साबैसे दंबा फिसाजो सानै फिसाला सानै सासे दिखाजिलाव हरबाय सासे आरो सबनसिरि हेसामारा ओमफ्राय फिसालाफोरा इयावनो थायो आरो सासे बिए फरायनानै दाखालिसो फैदों खामानि मावनानै आर्मि कवाटाराव ओमफ्राय सासेयैनो मेट्रिक पास जाना थादों मिस्ट्रि मावो इसोरबो ओमफ्राय नै न'आव थानाया उन्दै हाबा जायाखै ना जासिगोन दा बुधबारहालागै बिहामजो लाबोबाय नामा लाबोखाना दोनबाय टंलानि जोंनि बर' मानसियानो बेनिफ्राय धोरोमाथ' बाथौ ना धोरोमा बाथौ मोजाङानो दे ओमफ्राय ओरैसो मानसिफोरखौ लोगो नाथाय मोनगोन नैयाव हासाब दखान आंनि हाथाइ दिन ना
ओमफ्राय नों मा मावदो दा आं बेफोरखौनो खेथि नोंहा दा थांफानो हागोन नामा जोंजों एसे थांफानो एसे देखायहैनो हागोन दे बेनिफ्राय फिसालाफोरा गासिबो माबायानो ना बर'आवनो रायलायोना जों बर' रायलायजोबो एसामिस फरायनाय आरो फरायनाया आसामिस ना बर' स्कुलथ' गैया इयाव गैया फरायनाया आसामिस आरो ना ओमफ्राय बिहामजोआबोथ' बर'आनो गोजा बिहामजोआबो बर' अबायपुरनि बर'आव फरायनाय आरो फिसाला हारसायानो गोजा बे मुलाखौ मिथियो खोमा अबायपुरनि खोनादों बारु सिनायनांगौ नुबाथ' A few moments later. बेनिफ्राय नैबेबो मोनसे बर'नि न'खर आरोना लोगोफोरनो ओरैजाय नै बेनिफ्राय बिगुमाया नै जाहैबाय बेखौ बिखुंजोसो जायो आङो खिन्थु आं मोजाङै सिनायाखैमोन दै फार्स्टआव बेखायनो एसे गोनो गोथो जानानै बारा मोजां माबा लानाय ओमफ्राय दा सिनाखि लानानै गम मोनबाय बिखुंजोसो जायो आरोना जों गामियाव बिसानि फिसाजोखौनो मोनलांदों जोंहानि न'खरनिनो जायो आरोना लोगोफोर न'आ माने बामुनफुर होननाय जायगायाव आं सिगाङावथ' भिडिअ होदोंमोन आदिबासि आरो बर'नि गेजेराव दावराव दावसिखौ लानानै बेयाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे जायगानि आरोना बिखुंजो मोना बेनिफ्राय न'आ जाहैबाय नै लोगोफोर फिसालाफोरबोथ' गैया खोमा ना नोंसाना फिसालाफोर गैया हिन्जावसाफोर गोजा आरोना हिन्जावसाफ्राथ' आरो मा खालामनो हाबा जानायनि उनाव गुबुननि न'खरावसो थाहैनो गोनां जायो नालाय बेखायनो माने गावनि न'खौ न' बायदियै नायनो मोना फोसाबनो मोना नुबाबो माने सहाय होनो हाया बेबायदि जायो आरोना लोगोफोर दा आं फैयै आरो मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय दे लोगोफोर बिसानावबो एसे थांनायजों लोगोसे बिसानि गार्जेनजों रायलायहैनि लामानि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोरनो एकदम पुरा गोलाव खालामग्रा एकदम मेन रड खाथियाव नङा आरोना पाक्का लामा खाथिनिफ्राय नङा एकदम बेसेबा गोजान फैनानैसो ओरैजाय बिथोराव आरोना लोगोफोर उनावबो बिदिब्ला जों एसे थांनि ओरैजाय मादै दङ मादैजों एसे रायलायहैनि न'आ मोजांथार आरोना इसोरना इसानि न'नि अबस्थाया मोजांथार आरोना एकदम पुरा ग्रिल सिल लगायनाय कालार लगायजोबनाय आरोना न'आ नै मा मावो एसे सोंना लानोसै जिबो दादों इसा मादैया बिथोराव दंहैयो आरोना मादैजों दसेनि उनाव रायलायगोन गिबियावनो जोङो सारि राउन्ड बारिनि सेर मा दं बेखौ एसे नायना लाग्रोनोसै नै ओरैजाय नै न'नि अबस्थाया एकदम पुरा कालार लगायजोबनाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय आलु ना मा गायदोंमोनथाय इजों रायलायखाबाय दहायनो रायलायखांबाय जों मा रायज्लायलाबायनांगौ जाखो फै नै ओरैजाय पुरा हा खोजोबना दोनदो आरोना मादैया लाजिनो न' सिङावसो हाबना थाहैबाय रायलायनांसो नंला नामाथाय दा आं फैयै आरो मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर नैबे आदै मोनानि न'आ आदैजों एसे रायलायनो बिदिब्ला बारा गुवार नङा इयो दा नैया आदै इयो गासिबो माबा दं नामा इयाव बिदा फंबाय बोरैदि जमा दंजोबो नामा फिसालाफोरा थ' जिरायगोन थ' इयाव खुलुमबाय आदै ओमफ्राय आदै बेयाव थाफैनाया खै बोसोरसो जाखोबा जानो 44नि बारबायलै माने 45सो जाबायना बेनिफ्राय बेनि सिगाङाव बबेयाव दंमोनबा आदैया आंनिया जोनोम जायगाया आगोल माबायावमोन बरपेटायाव फैनानै खदमगुरियाव दंमोन दा नोंखौथ' आं सिनायाखै मा जायगानि आङो गुगामुख जयपुरनि आंनि माबाया आगोल थानाया खदमगुरियाव दंमोन खदमगुरियाव ना खदमगुरियाव माथो मास्टारखौ मिथिया हिन्दी टिचार बिनो फंबाय आं जिबादिनो दंफायो जिबादिनो दाहालागै दं ओरैबायदि
बेनिफ्राय बे हाखौ लानो बेसे गोबाव जाखोबा बिथाखौ लानाया? हाखौ लानाया 900 नाव लानाय जादों। 900 नाव ना? 900। औ होमबा सिगाङाव फैनानैथ' हाखौ लायाखैमोन बिथाखौ लायाखैमोन ना? ओमफ्राय मा हिसाबै दंमोन इयाव? बेयाव थारमाने आयदारि जाना दं। आयदारि ना? मा मानसिबा? माबानि देउरि मानसि ना? देउरि मानसिनाव आयदारि जाना दंमोन आरो ना? बेनिफ्राय बिथाखौ जेनेबा बायना लाबाय आरो ना? 900 नाव बायना लादों नामा? लासै लासैनो मुथुथे माबानानै गथ' गथायाबो देरबाय, बिसोरबो एसेमान होफैनायदो, आंबो एसेमान माबानायदो लानानै दा बेयावनो दङ आरो। 2009 आव बायदों नामा? 2009 नाव माबायाव बिगायाव बेसेबांमोन बेयाव दामा? बिगानि दामफ्रा? 60,000 बिगायाव ना? बिगायाव। दाथ' बिराद जाबाय खोमा? दा दामा जाबाय। बेनिफ्राय जेनेबा बिथाखौथ' बायना लाबाय। बेनिफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा? गायग्रा हा निजेनि गैया दा गैयाना? माबायानोल' थानाय जायगायानोल'। थानाय जायगायाल'। बेनिफ्राय मा मावनानै जायोबा? मावनाया मुथुथे ओरैनो थिखा आदि मावनानै सोलिबाय दङ। सोलियोना? बायना जानांगौ गैथ'आ जेनेबा? बायना जानांगौ गैथ'आ दा। गैथ'आ। बेनिफ्राय आदैना फिसाला फिसाजो साबैसे दंबा? फिसाला साब्रै। साब्रै? फिसाजो सानै। सानैनि बिथोराव गेदेर सासे फिसा हिनजावा गोमोरलांबाय। दा उन्दै सासेया दं। ओमफ्राय हाबा हरबाय नामा? हाबा हरबाय। सिमेन्ट सापरि। सिमेन्ट सापरि। सिमेन्ट सापरिबाथ' जोंनि गावनि मानसियानो ना? गावनि मानसि। ओमफ्राय फिसालाफ्रा साब्रै होनदों नामा? साब्रै। साब्रैयाव गासिबो हाबा जाजोब्बाय नामा? साब्रैबो गासै हाबा जाजोब्बाय। हाबा जाजोब्बाय ना? ओमफ्राय बिसोरना बिहामजोफ्रा? बिहामजोफ्रा गेदेर सासेनिया जाबाय गामिनिनो। बर'? देउरि? देउरि। माबा बिमाया बर'मोन, बिफाया देउरि। देउरि होननानै बुंनांसिगोन। बेनिफ्राय 2 नम्बरा? 2 नम्बरा कुलाबालिनि। कुलाबालिनि? बेथ' बर'आनो जागोन। बर'। बेनिफ्राय 3 नम्बरा? 3 नम्बराबो कुलाबालिनि। ओमफ्राय 4 नम्बरा? 4 नम्बरा खोदोमगुरि। खोदोमगुरिनि? गासिबो इयावनो दंजोबो नामा? गासिबो इयावनो लाइनावनो? मोनसे दागावनो गासिबो दंजोबो ना? दागावनो गासिबो दं। बेनिफ्राय फिसालाफ्रा फरायनायफ्रा ओरैनो मा स्कुलाव फरायदोंमोन? बर'? फरायनाया आसामिसाव फरायदों। आसामिसाव ना? बर' स्कुलथ' गैया जाहैबाय। बर' स्कुल बे समावथ' गैया खाथियाव। ओरैनो बेसेसो फरायनाय? हायार सेकेन्डारि पास खालामजोबदों गासिबो ना? हायार सेकेन्डारि पास खालामजोबदों ना? होनबाथ' फरायदोंआनो होननांगोन। फरायदों। ओमफ्राय मा मावो फिसालाफ्रा दा? दा मावनाया ओरैनो माबा सोरबा मावो मिस्ट्रि, सोरबा केरेला, सोरबा आरो ओरैनो माबा बायदिसिना मावनानै थायो। बेबायदिनो सोलिना दं आरो ना? दे जागोन दे बिदिब्ला आदै गोजोननाय थाबाय। बिदिब्ला जोङो न'खौ एसे नायना लानि एकदम लाइनावनो दंजोबो नै ओरैजाय। आदै इबो नामा? देउरि बरु जाने? नाजाने दे হ'ব दे। गुरुत्व निदिया एकदम न'आ इसाना लाइनावनो आरो ना? ओइ गंसे गेदेरथारनि। बेनिफ्राय आदैया सोरजों थायोबा? गेदेरजों थायो। इयाव थायो आरो ना? इ गंसे, बेनिफ्राय नै गंसे, उन्दैथार गंनै, बेनिफ्राय बेबो गंसे, बेनिफ्राय ओरैजाय सिगाङावबो नायनो र' ना? नै खै नम्बरनि होनदो? 2 नम्बर। होमबाबो मिलायनानै माने मोनसे जायगायावनो गासिबो दंजोबो आरो ना? आजिखालिथ' बिदा फंबाय मिलायब्लाबो बिहामजोफ्रा मिलाया, खिन्थु होमबाबो माने आदैना फिसाला बिहामजोफ्रा माने मोनसे सिटआवनो गासिबो दंजोबो ना? मोजाङानो होननांगोन, मिलायलायनानै दं होननांगोन। नङाबाथ' दानि जुगाव ओरैबायदि मोजांखौ मोनफ्लांबासो मोनफ्लांबाय, नङाबाथ' खम नांलाय खमलाय। बिदा फंबाया अनलायलायबाबोथ' बिहामजोफ्रा अबाव अनलायलायनो ना? ओमफ्राय नैबेबो गंसे आरो ना? इयो खै नम्बरनि होनदो? 3 नम्बर ना? बेनिफ्राय धोरोमाथ' बाथौआनो गोजा ना आदै? इयाव उसुबिदाखाय बेयावनो 3 नम्बरनि माबायावनो जयैनो इयाव ज' होयो ना? नै इसाना बे लास्ट जाफैबाय आरो ना न'आ? इसा बाथौ नै गासिबो माने बेयाव बिदा फंबाय साब्रैजों ज' होयो आरो ना फुजाखौ। बेनिफ्राय ओंखाम गोरलैफोरनि बेबायदि माइरं गोरलैनि फुजा होयो खोमा ना?
होयो ना गोरलैनि आरो ओमफ्राय बैसागोनि अ बेफोरहाय बेयावनो गासै ज' होयो ना औ। न'आथ' गासिबो पाक्कायानो गोजा ओमफ्राय आयु आइफोर मोनजोब्बाय नामा आदै आयु आइया फिसालाफ्रा मोनदो मोननाया ओं मोनब्लाबो थारमाने उम आजिखालि ओंखारा माबादो ओंखारजोबा ओंखारजोबा आं बेनिखायनो न'नि एसेमान होदेर होदेर बानायदो आरो ओरैबायदि अ अ अ दे जागोन दे बिदिब्ला ना औ औ दे दा जों फैयै फैयै मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय दे लोगोफोर जि आदैया जों फैफादोंमोन बिसानि फिसाला गेदेर आरोना लोगोफोर बिसानाव एसे थांनानै न'नि बिगोमाजों रायलायनायजों लोगोसे जायगाखौबो एसे देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय इसानाबो न'आ पाक्का आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै मा खालामदो नोंलाय मा खालामदोलै हो बाबु मा खालामदो नोंलाय मा खालामदो खिथाब्रा खारबायसो माथो नोंलाय नै ओरैजाय हा खोना दोनदो आरोना लोगोफोर बेनिफ्राय ओरैजायथ' नै माइ गायग्रा फोथारा एकदम ओरैजाय बेक साइडआवनो दं आरोना खाथियावनो नै ओरैजाय बे गासिबो एकदम माइ गायग्रा फोथार गोजा दै लोगोफोर नायनानै लाबानो जाबाय नै ओमफ्राय बारिनि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर एकदम फोथार सेरावनोखा ओइ आदा एसे रायलायनि खुलुमबाय आदा ओमफ्राय खबरा मोजां दा मोजाङैनो दं बर्थमान ओमफ्राय मा मावबाय दं बर्थमान मिस्ट्रि खामानि मावो मिस्ट्रि मावो ना न'नि मिस्ट्रि ना मा न'नि पाक्का मिस्ट्रि होनांगोन ना बेनिफ्राय बेयाव थाफैनाया बेसे गोबाव जाखोबा बै गाहाय न'निफ्राय बोसोरसे जाबाय ना आयु आइ मोनबाय नामा नोंसालाय आयु मोनाखै आइमोननिखौ मोनदोंमोन एसे निजे लुदेरदो आरो जेनेबा बिफानिखौ एसे लगायदेरनानै बेनिफ्राय निजि फैसा होनानै लुदेरबाय आरो ना आयु आइजोंथ' बबाव ओंखारजोबनो ना बेनिफ्राय माबाया फिसाला फिसाजो साबैसे दंबा दाना दा जोंना फिसाला सासे फिसाजोआ गेदेर ना फिसाला गेदेर फिसाजोआ गेदेर खै बोसोर जाखोबा 9 बोसोर जाबाय 9 बोसोर जाबाय ना बेनिफ्राय बेसे क्लासाव फरायदोंबा क्लास 3 आव ना मा मिडियाम इंलिश मिडियाम ना बबेयाव फरायोबा बरबामाव ना बेनिफ्राय फिसालायाथ' उन्दैसो जाहैबाय स्कुलाव थांथ'वाखै ना बेनिफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा दाना गैयाना मालायनिखौ आदि गायोना मोसौ एवोना ना ट्रेक्टर एवोबा ट्रेक्टरसो ना आजिखालिथ' मोसौथ' एवनाय जायानो ना A few moments later. अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों